Bapaoi, mata harus गाबगासिनो दाथ' आं आरज गाबफानोबो रोंला बेनिखायनो आङो गोसो सिङावनो बोर बिबाय जाहाथे जों बर' माहारिनि गासैबो सुबुंखौ दुलाराय बुहुमनि गासैबो रायजो राजाफोरखौ इसोरा मोजाङैनो मोजां लाखिथों नै माथो दुमफाव बायदिसो नुहुरदोंलै आं ओइ न' सिङाव र' एसे रायलायहैनि बापाoi सिख्ला जालायफोरा माथो ओंखाम ओंख्रि संगासिनो नोंलाय बबेनिफ्राय खाब्राब्रासै आंजोंनो हायो नामाब्रा सियारफोरखौ लायनानै जिरायफैहाय थ'फिराम र' लायनि दावराव खालामबाय थालायसिगोनलाय खाथियाव थानानै खोनासंनो सुखुवा बुखुवानो बा दुमफाव आंखौ एसेबां गाज्रि मोनो होमबा नों मानो गाज्रि मोनलाबायनांगौ जाखो नोंखौलाय मोनाहाय मा थां नोंहाबो आरज गाबफाय थां आं आरज गाबनो रोङालै नोंसोरनिखौ नङाबा आंबो गाबफायोब्रा खाथियाव थांनानै जिरायफाबानो जाबाय आरोहाय जिरायनोबो हायोब्रा आंलाय गोदोनिफ्रायनो जिरायफाखाबाय थाखायो माथो आरज गाबनो रोङाबाबो जायखिजाया नोंसोरखौ नुहुरनाय लोगो लोगो खाबोबायलां नोंसोरजों मोजां गाज्रि रायलायनो होननानै फारसेथिं थफसिखौ दिनैसो नुबायना मा खबरलै थफसि बिदिनोसै मोजां गाज्रि थफसि नोंनालाय बोरै जाखोब्रा हाबा जानाय लोगो लोगो खेबसेनो बुरै नुनाय मालायफोरा हाबा जाखांनायनि उनावसो सिख्ला गोरलै बायदि खारथिं बारथिं जायो नोंना बोरै गादामलेब्ले जानानै थाखोब्रा मानसियालाय मानसि जग्लब जाब्लेब्ले जानानै थाखोलै थफसि माबायदिथो थानांगौ जाखो हाबा जाबाय नालाय न'नि खामानियावनो गोदोसोबाय बहाथो देलायनो मोननो आरो देलायनोनो रोंफेरबायासै सिख्ला समावबो देलायनोनो मोनासै दालाय हाबा जानानैलाय बहाथो रोंनो मानो रोङा सिख्ला समाव देलायनो रोङि मानसिफ्रानो हाबा जाखांनानै बेसे देलायगासिनो बेसे फेसबुकाव हाय लोगोफोर हेलौ लोगोफोर साबस्क्राइब लाइक जालायगासिनो मालाय नांलायलायगासिनो बेफोरखौ नुवा नामाब्रा नोंलाय हो थफसि नोंबो एसे गादा गुदा थानायखौ गारदोलै थफसि एसे स्रां स्रुं थादो भिडिअ बानायदो नोंबो हौवाफोरा सुबिदा होआबा बे हिनजावा हागोन नामा बेना हौवाया जौ फेनानै सामफ्रामबो दुम दाखा खालामबाय थायोनो बुफैबाय थायोनो बेलाय बहा सिख्लाफोरबायदि मोजां थानो हानो बापाoi नोंना हौवाया बुबाय थायो नामा नोंखौ बुग्रा हौवाफोरालाय हिनजाव बुसिगोनथ' आरो गाज्रि जाथारदोंना बिदिया मोजां नङाथ' मालाबा दामना फैगोनलै आं नोंहा आंनि हौवाखौ दामना फैगोन हौवाया आंखौ दामफिनगोन माथो बुंबावनो आरो थाथोंसै जौ लोंनाया बारा जाथारबाय नालाय दाखालि डाक्टरा बुंदों जौ लोंनाङा होननानै बिखाया गाज्रि जाबाय होनना बुंदों किडनियाबो गाज्रि जाबायनो गैया मानिया साननैसोल' मुलि जाफ्लाबाय आरो एसे हामनाय मोनबानो जौ लोंफिनो गथ' गथाया मा जादों मा जायाखै थाल गैया न'आव मा दं मा गैया जेबो थालखौनो लाया खालि गावनो जौल' नांगौ बेखौल' थाल लायो मालाय हिनजावबो गोसो थोदों हिनजावनोसो मालाय मोजां मोजां बुस्थु बायना हरो जानो हरो नङाबा गैया बेफोरनो गाज्रिब्रा बेफोरनो गाज्रि बेफोरबायदि गाज्रि हौवाफ्रा गाज्रि हिनजाव मानो मोननो रोङाब्रा ना दुमफाव आं जेबो मिन्थियाहाय आंहानोबा मा जानानै दं नोंहालाय मा जालायखो आंसो मिथिगौ बे बोसोरा बेसेबां गाज्रि थांखो आंना बेलेग समावबो आंनि बोसोरफोरा गाज्रि जाखायो आरोना नैबे बोसोरा बांसिन जादों माने गोसोआबो बांसिन गाज्रि मोनदों गोसो गाज्रि मोनबा खामानिबो मावनो हायाना बे बोसोरावनो बयनिख्रुइबो गाज्रिसिन दिन नुबाय आङो बिराद लोखिसारा बेनिखायनो रागासो जोंनो ओंखारगासिनो दं आं मा जाबावगोनथाय फैगोन बोसोरा होननानै अबेसे आंनि बोसोराबो बे बोसोरा बांद्राय थिग थाङाखैलै बोरैबा बोरैबिसो जालाजोबदों आंनाबो बांसिनसो माबा गाला गदा जागासिनो आंहाबो बेनिखायनो मालायखौलाय माथो बुंबावनो भिडिअखौबो जेने थेनेसो बानायनांगौ होननानै बानायो इउटुबफोरावबो सानलाय हौवानि खोथा साननानै दुखु जादों होननानै बेबायदि बैसोआव हौवानि खोथा साननानै दुखु जाजाला फैसानि खोथासो साननानै जायो आरो खामानि जिखौ मावो बे जाजाया होमबासो मानसिया दुखु जायो जेब्ला नों फैसा गारनानै खामानि मावगोन बेफोर खामानिफोरा जाफुङाबा गासैबो खामानियावनो फेल जाजोबोबा गोसोफोरा दुखु मोनो गोसोफोरा बायो थिग बिदिनो थांनाय बोसोरावबो गाज्रिमोन नाथाय नैबे बोसोराव फैसा खामायबाबो फैसायानो थायाखै नुनायावलाय माथो बिराद खुसि नुथारोलै दुमफाव नोंखौ नुनायावलाय खुसि नुगोनथ' आरो आं दुखु जादों होननानै फेसबुकाव होबा फेसबुक स्ट'रियाव होबा वाट्सएप स्ट'रियाव होबा सोरबा आंखौ अनगोन नामा दुमफाव नों खुसियाव दं माबा दुखुआव दङ नों फैसा थाइसे थाइनै लां होननानै हरगोन नामा नोंनो आं दुखुआव थाबा आरो आं दुखुखौ दुखु होननानै फोरमायबाय थानो बायो मानो होननानै बुङोब्ला नों जेसेबां नों गावनाव फैसा थाखा गैया दुखुआव दङ आंहा बिदि जादों होननानै बुंनानै लाबाय थाबा बांसिनसो बिदि जायोनो बांसिनसो दुखु जाबाय थायोनो बेनिखायनो गावखौनो दुखियाथारहाय आङो गावखौनो आंहा खाफाल गाज्रिथार होननानै लाबाय थानाङानो नंगौ नामालै दाखालिसो चाइनिस सासे लोगोआ बुंदों आंना बापाoi जेब्ला नों गावखौनो दुखुथिया होननानै लाबाय थागोन जेब्ला नों गावनावनो गैया होननानै बुंना लाबाय थागोन गैयायानो जाबाय थागोननो बेनिखायनो बांद्राय गैया होननानै बांद्राय दुखुनिल' बाथ्रा रायलायबाय थानाङानो गावखौनो दुखु खालामनानै लाबाय थानाङानो बांसिनसो नारसिनो जाहैबाय आच्छा बेनिखायनो आं जेसेबां दुखुआव थाया मानो दुखु बायदि खिन्थियाथ'
आंखौ नुनाया दुखु दं बायदिबो नुखानाय नङा रावबो मानो होनोब्ला आं दुखु दं होननानै खोन्थाखाया आच्छा मोजांलै दुमफाव नोंनानो बेनिखायनो फैबाय थानाय समफोरा माबोरै थाङो नायनोसै दाथ' बे बोसोरा जोबनो बारा गोबाव गैखालाना ओइ लाथुवाल आंनाथ' बे बोसोराव माबा हिनजाव खारजालाय हिनजाव फैलाय हिनजावखौनो बुथारनायलाय बेबायदिनो थांबायलै मा खालामबावनांगौ जाखोलै थफसि मानोथो मोजाङै दोननानै लाया नोंलाय हिनजाव मोजां मोनदों मोजाङै दोननानै लाहा थफिराम नङाबा हिनजाव गाज्रि मोननांगौबा थांनानै थानाया मुस्किल जागोन हिनजाव गाज्रि मोनफ्लांनो रोङाखैथ' नोङो थफिराम हिनजाव गाज्रि मोनबा गैला नोङो हाय थफिराम बायदि मानसिया हिनजाव गाज्रिसो मोननांगौ दुनियानि थङालि बाङालि सिलांनि फैसाखौल' मिन्थिग्रा बेफोरबायदि हिनजावसो मोननांगौनि बे थफिरामा बैखौ गोसोथोलाय फाथिखि हिनजावनि नामाव कालां बेफोरबायदि हिनजावखौसो मोननांगौ नों थफिराम बादालि बायदि हिनजावखौ मोननानैबो अननो रोङा नोङो दाथ' बादालिया खानानै दंहैना बेनिखायनो नोंखौ हाबा लानोसैलै आं दुमफाव नै नोंजों हाबा जानो आङो बुरैनानै थागोन थेवबो नोंजों हाबा जाया माथो आं बापावै आं एसेबां गाज्रि आरो दुमफाव होमबाबो नाङा आंनो नोंखौ बैसां हिनजावफोर सावथाल हिनजावफोर लाहैथां थेवबो आंखौ दा बुंखा नोङो एदावनोबो नाङा आंखौ ओरैनो आं नोंखौ अपसनाव दोनदोंलै दुमफाव रावखौ मोनथाराबा नोंखौनो लांगोन होननानै जानला मोनला बुंलाबायनाङाहाय थफिराम रागाबो जोंनाङा आंखौ संफुनायफोराव बेयाव दावराव दावसि खालामफैनाङा रावखौबो मोनलाबा नोंखौनो लानोसैब्रा दुमफाव नोंजों आंजों बिराद समायखागोनलै ना थफसि आं मिन्थियाहाय थफसि नोंबोथ' खम नङालै अमा राजानि खोथा लानानै आंखौ गारनाया दोन बेफोरखौ रायखांबाय थानांला नोंहाबो मालाय मानोथो सानै गोसथोनांगौ मोनसे टाइमावनो मालायखौल' दाय होबाय थायो दानो अरखि खान्दाजों थुब्रुजों हरगोनाय खुगाफ्राव आच्छा बेफोरखौ बाद होदो देग्लाय पिकनिक जानो थांना थाङालै दुमफाव हरखानांदों जेरावबो ओंखाम ओंख्रि संनांगौ पिकनिक जानायावबो नोंसोर जौ फेगोन गोबालायगोन नोंसोरो एदावलायबाय थागोन ओमफ्राय आंहा मा ओंखाम ओंख्रि संनानै नोंसोर रानना होबाय थानांगौ हरखा गैया माथो दालाय माथो नोंलाय सन्थला मोनावलाय ओंखाम ओंख्रि संनानै होखो बे गामियाव ओंखाम ओंख्रि संनानै होनायालाय जेबो नङाना जोंहाबो ओंखाम गोरलै जाबाथाय जोंहानाबो संनो थाखाय जों लिंगोन ना रायजोजों रायजो अनलायलायबा जागोन रायजोजोंनो ओंखारा नोङो मा मिन्थि नोंलाय ओंखारो मानो ओंखारा जानांगौ जाखो एबार क्रिसमासाव देन्जार मोजां खालामगोन आङो पुरा नोंसोरबो फैनांगोन आरो दुमफाव फिथा सौराय गुन्दै बेफोरखौ देनानै होफैनांगोन दै बर'दिनाव गासिखौबो लिंहरजोबगोन आं बारा गोबाव गैलाथ' बर'दिनाबो सानब्रैल'सैसो दिनैनो नोंसोरखौ लिंखाजोबना गालांसै आङो 25 डिसेम्बराव क्रिसमास समाव नोंसोर गासिबो जोंहानि न'आव हायला हुइला गाजा गोमजा मोसाहैजोबनांगौ जागोन दे थांगोन बिराद मोजां मोनगोन आं नोंसोर थांबा थांगोन बिदिनो थांलाय फैलाय खालामलायनांगौलै आंबो नोंसोरनि मागोआव थांगोन नोंसोरबो जोंनि क्रिसमासाव फै आंबो नोंसोरनि बैसागुआव मोसाहैगोन नोंसोरबो जोंनि बर'दिनाव गाजा गोमजा मोसाफै माथो बिदिनो गोरोबलायनानै थायाबा जाबाय बुंनो थाङोब्ला जों गासिबो बर'सो नङा होमबा बेनिखायनो ज' जाजाय जेरावबो बाहागो लालायनांगौ जोङो जेराव खुसि दं बेवहायनो रंजानांगौ जोङो बेखौबो बासिलायनाय इनाय अनागारि खालामलायनाङा बास बेल' आरो ये हुइना बादलै दुमफाव बिराद मोजां बाद ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदोंमोन आदालिखौ खबर लायनो नागिरदोंलै दावसो देलायमोननाव दुमफाव साया जाबायना गोदौगासिनो दे होमबालाय आच्छा थफिराम नोंबो सफैबाय लै आंबो सफैबाय सन्थलाय आंखौ खबर हराखैबाबो फैबायलै आं हाखु दाखुसो जाखादोंनो दसे लिंहरब्रबदों जोंखौबो आच्छा दे आच्छा थफिराम माथो हिनजाव खारलायबायनो नोंना सिंगोल राशिसो नामाब्रा नोंनालाय हारसिं राशि बापावै मा हारसिं राशिलै माने जेरै राशि थायोना सिंह राशि मेष राशि वृश्चिक राशि मकर राशि कर्कट राशि तुला राशि खैना राशि बेफोरबायदि राशि थायोना थिग बिदिनो नोंनाबो हारसिं राशिब्रा जेरैबो हारसिं थाबाय थानाय बे राशिया खालि नोंनावल' दंब्रा रावनावबो गैया है नंगौ नामाब्रा आंनि राशिया हारसिं राशि नामालै नंगौथ' आरो नोंनि राशिया हारसिङानो आंना हारसिं राशिबा नोंनाबो हारसिं राशिलै आंखौ नांजाफाबाय थानाङा नोङो नों मालायखौ मानो लाफादोंब्रा नोंनि राशियासो हारसिं मिथिबाय बे बुहुमाव नोंनाल' मोनसे एक्सट्रा राशि दं बेयो रावनावबो गैया मिथिबाय बे हारसिं राशिया नोंनिल' बेनिखायनो नोङो गावनि राशिखौनो दिनैनिफ्राय साननानै लादो हारसिं राशि आं हारसिङै थानांसिगोन होननानै बापावै नंगौ नामालाय आंना हारसिं राशिमार नामाब्रा बेनिखायनो जानला मोनला खालामनानै हिनजावजों खारजाबाय थायो आं बेनिखायनो साननो गोनां बाथ्रा आच्छा दुमफाव माइब्रा दङनो माथो नंगौ नामा आंबो बारा मोजां मिथियाहाय ओमफ्राय नों जौ लोंग्रा जाथारबाय आरो नारजि बुदां एसे मायबा मायबि खर'आव सोलिगासिनो आंनाबो अखाफोर सान हाथरखि आयौ नंगौ नामा ओमफ्राय आर'जआ गाबखांबाय गाबखांबाय बे रायजोफोरनो प्रसाद रानना होगासिनो दं खोमा दे बापावै आंनि राशिया होमबा हारसिं राशिसो बिदिब्लाथ' आं जेब्लाबो हारसिङैनो थानांसिगोन खोनादों रायजोफोर हारसिं राशिबो दङनो नोंसोरनावबो सोरनाबा आंनि बायदि हारसिं राशि नामा होमबालाय माथोबाव कमेन्ट खालामलाय नायनि आंबो सोर हारसिं राशि बे जुदि हारसिं राशि गैयालाय बे नारजि बुदांखौ खर'आव नाख्रेबजोबखागोन आंखौ थगायदोंबा बे नारजि बुदाङा बेनिखायनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय राशिया हारसिं थायोना थाया आरो खायसेया मा जाहरबाय थायोब्रा आंखौलाय मा एसे मैलाबो रायहरबाय थायो नोंसोरो खुगायाव गुग्ला जाजोबगोन नोंसोरना मिथिबायना आंखौ गाज्रि रायहरनाया दे होमबालाय आवगायबाय थानोसै